जोंहानि आदैया फ्लाइटनि सायावनो मालाय मोनसे मोननैसो लाइन लिरदों जि मोजां ओमफ्राय बेखौ आङो खन्थाइ बायदि फरायनो नागिरबाय आरोना खोनासंना नायदो गिलुं गिलुं बिखा बिख्लो गां गैयै दाउनि बिखुङाव बिरखोनाय समाव आथिं बुङो गिनायजों सानो हामा सुरो हरैनि जोहोलावखौ गोसोखांहरो मोनहैगोन ना मोनहैया नुगोन ना नुहैया 2 रिंगा थाङा थाङा खोमा गाबो खख्र' खाख्रा मिसिब्लाबो उन्दुलाङा दिल्लीफोरखौ मोनहैगोन माब्ला बड'लेण्डफोरखौ नुफैगोन ना नुफैया गोजोन्थों रिटेन बाय फैलाव आदै